बुं आफा नोंसिनि साननायखौ जाफुंहोनोब्ला आं मा खालामनांगौ दिनैनिफ्राय आं नोंसोर मा बुङो बेखौनो मानिसिगोन अब्ला खोनासं नोमायाथ' गैखाया नोमा गैयाब्लाबो गाबोन सासे सेंग्रा फैगोन बे सेंग्राजों नोङो थांफाथारनांगोन नाथाय आफा निजोमा बेनिखायनोथ' आं मुलि लोंनानै सिरि थानोसै होनदोंमोन नों आंनि खोथाखौ मानिखानाय नङा होननानै नों जुदि आंखौ बिफा सानोब्ला अब्ला नों निजोमखौ गारनानै आं फसायनाय सेंग्राजों थांफाथारनांगोन जागोन दे आफा बावनो हाया बावनो हानाय नङा हेलौ नोंथां खोथाफ्रा जाजोब